जोबोद रंजानाय मोनदों जे कक्लाबारि समस्तियाव जे उफ्रा बिसायख'थिया जानानै थांबाय आरो बे बिसायख'थियाव दिनै जोङो मोजां फिथाइखौ मोननो हाबाय। बिनि गिबियावनो दङ जोंहा जे जथायै जोङो बिजाथि होदोंमोन मन्टु बर' बिथांखौ। दा बे समाव आङो UPPLनि जानानै BJP, GSP आरो UPPLनि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो रोजा रोजा साबायखर बावो जे बे उफ्रा बिसायख'थियाव BJPनि दैदेनगिरि बिथांमोन आरो GSPनि दैदेनगिरि बिथांमोनाबो जोंखौ जोबोद मदद खालामदों। दा बिथांमोननि नाजानाय आरो जोंनि दोलोनि नाजानायनि गेजेरजों जोङो दिनै उथ्रिसार जानो हाबाय आरो जोङो आसा खालामनाय बादियैनो दिनै मन्टु बर' बिथांखौ जोङो देरहासार खालामहोनो हाबाय। बिनि थाखाय जोङो दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे रायजो राजा साफ्रोमखौबो जोङो गोसो गोरबोनिफ्राय जोङो साबायखर बावो आरो मिजिंथिदों मन्टु बर' बिथाङा बे समस्तिनि जानानै रायजो राजानि जानानै गोबां माखासे खामानिफोरखौ मावलांगोन होननानै। बेसेबांसो भट लानानै देरहासारगोन होनना जों आसा खालामनाय बादियैनो दिनै मन्टु बर' बिथाङा 32,000निबो बारा भटखौ मोननो हाबाय। जोङो 16,000 डिफारेन्सआव जोङो देरहासार जानो हाबाय। बिनि थाखाय आङो रायजो राजा कक्लाबारिनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ दोलोनि जानानै आङो साबायखर बावो आरो जोंहा मोनसे फोथायनाय दङ जे प्रमद बर' सारनि दैदेननायाव बे कक्लाबारि समस्तियाव मन्टु बर'नि गेजेरजों जौगानाया फैगोन। नंगौ जोंनि थाखाय जोबोद मोनसे गोजोन आरो खुसिनि बाथ्रा। रायजो राजानि थाखायनो जोङो देरहासार जानो हाबाय आरो बे समाव नोंथांमोना नुदों जे बेवहाय गोबां जोंनि बिमाफ्रा बेवहाय रंजानायजों बिथांमोनहा गोबाव समनि उनाव बे कक्लाबारि समस्तियाव जौगानाया फैनो थांगासिनो दङ। थांनाय 17 बोसोराव BPF सरकारा बे कक्लाबारि समस्तिखौ गादबनानै दोनदोंमोन। मोनफ्रोमबो बिथिङाव कक्लाबारि समस्तिया जौगानो हायाखैमोन। किन्तु दिनै जोंहा मोनसे आसा दङ जे प्रमद बर' सारनि दैदेननायाव जोङो बेवहाय मन्टु बर' बिथांखौ MCLA हिसाबै जोङो मोननो हाबाय आरो बिथांनि गेजेरजोंनो बे कक्लाबारि समस्तिनि रायजो राजानि जे आसा बा जे मिजिं दङ बे जाफुंसार जानो थांगासिनो दङ। बेखौ दोलोआ बिनि सायाव जोङो सिन्था खालामगोन। जोंहा हाइकमान्ड दङ, मानगोनां प्रमद बर' सारा बिनि सायाव सावरायनानै हयथ' उनफ्राव बिनि थिरांथाखौ लागोन।